Hello guys. मा जाना होदोंमोन ओरैनो नेटआसो जाखो ना मायासो जाखोथाय हमनो हायासै आङो ओमफ्राय होफिनबाय आङो ना बिकास आगैया जोंहा गुड मर्निं बाजै होनदों ना गुड मर्निं बिकास आगै ओमफ्राय सिंगेल आगैया जों मिनिबाय आच्छा सिंगेल बय आगै मिनिबाय जोंहा बैसा सोरां आगै गुड मर्निं बाजै होनबाय ना गुड मर्निं सोरां आगै बिकासआ लाइक दान बाजै होनबाय थेंक इउ ओमफ्राय सिंगेल आगैया मा जानायमोन बाजै लरलि बाजै मोनथिया मा जानायमोनथाय आंनाथ' माबा खुगा आंनियावथ' खुगा सिब सिबसो मावबाय थाबावदोंमोन जारलासो बानायनोबो रोङासै बानायबाबोथ' जानाय नङामोनदां दानथारनांबायसो आङो मा जायो जारलालै ओमफ्राय सिंगेल आगैया मा जानाय ओमफ्राय सना आगै नार्जारिया बिके बाजै सना लाइक दानबाय जोंहा थेंक इउ सना आगै मबाइलानो नांथादोंमोनदां आंना ना बायजु उनु हाय बेबी बोला हाय How are you? मैं ठीक हूँ आप कैसे हो You are fine हाँ I'm fine ओमफ्राय जोंहा सोराङा मा होनखो बाजै नोंना मोसानाया मोजां जाथारो होनदों आरोना मोसानो रोङाबाबो मोसासाबो आरोना सोरां आगै जारलाहाय नांथारनानै होद ओमफ्राय जोंहा सोरां आगैया मा होनखो लाइक हरबाय बाजै होनबाय आरोना थेंक इउ ओमफ्राय जोंहा सिंगेल आगैया आं दा थांनोसै टाइमावसो लाइक होगोन होनो अके थांलागैयावसो लाइक होगोन आरो ने बावलांगोनसोहाय नोङो थांलागैयाव होलांबा होनदो बेयावबाथाय टेबोला मावबाय थायोहाय बियो टेबोला मा खालामदोंब्रा सोरां आगैयालाय ओमफ्राय मा होनो सिंगेल आगैनिया प्रफाइला ब्लेक बय नामा सिंगेल बय जाफिनबाय आरोना ब्लेक बयआ सिंगेल बय जाफिनबाय आरो ओमफ्राय दैथुन आगै नुजाफैदों आरोना आंहा दासो बाजै होनदों आरोना होनायानो बावखायाखैमोन आरोना दैथुन आगै दे थेंक इउ दे फैनायनि थाखाय लाइक होबाय होनबाय थेंक इउ ओमफ्राय सिंगेल आगैया मा होनखो बावबा गाबोन खनसेनो डाबल लाइक होगोन रा बाजै आं होनदों आरोना अके बावबा खनसेनो डाबल लाइक होगोन आरोना अके जायो दे होनदो सोरां आगैया मा होनखो जोंहा हामा सिंगेल लाइक हर बाजैनो होनदों दा थांहांआव होनानै थांगोननो बेहा दैथुन आगैया मा होनखो दहाय खनसे होबावाखैमोन आरो नों होनदों होहांनायावनो नांथाजानानै दाननानैसो होफिनदों आङो होहांनायावनो नांथाजादों माबा ओमफ्राय जोंहा सोराङा मा होनखो दं बाजै ओरैनो होनदों आरोना ओमफ्राय जोंहा सानसुला खबर सबर मारै दं आब' होनदों ना खबर सबर मोजाङै दंथ'यो आगै नोंनिया मारै दं ओमफ्राय जोंहा सिंगेल आगैया मा होनखो औ बाजै होनदों आरोना औ बाजै ओमफ्राय रोंनां हेलौ मेडाम होनदों ना हेलौ रोंनां कैसे हो ओमफ्राय जोंहा दैथुन आगैया थेंक इउ स' माच दैथुन बसुमतारी गोजोननाय थाबाय
ओमफ्राय जोंहा सिंगेल बया गैया माखा हा गावहा दुगैना फैयाखैदां बाला दिनै नोंखागौबा होनलायदो दुगैयाखैथ' आरो बेखायनो नांथादों दे ओमफ्राय जोंहा सानसुलाय मा होनखो मोजाङै दं आब' होनदों ना अ दे मोजां जानांगौ आरो ना आगै ओमफ्राय जोंहा सोराङा मा होनखो आंबो आसरित मोनदों बोरै जाखो सानबाय आं बाजै ना दिनहै सानदों होनदों दहाय नांथानायखौ आरोना जानो मा जानायथाय आंनावथ' माबा खुगानो सिब सिबसो मावबाय थादोंमोन ओमफ्राय नोंसिनावसो नांथाबावदों माबोरै बिदि जायोलाय दाना मानि थाखाय जायोथाय ना नेट प्रब्लेमबासो जायो ना मायो ओमफ्राय दैथुना गेजा मानखौ अननाय जासिबाय बाजै गोरबोजों नाजावदो होनदों आरोना गोरबोजों नाजावबाय दे दैथुनागै थेंक इउ स' माच गोजोननाय थाबाय ओमफ्राय जोंहा मा होनखो जिउनाङा मा खबर होनदों आरोना खबरा दङ बिदिनो मोजां गाज्रि गेजेरावनो ओमफ्राय मोजां होननांसिगोन आरोना मा होनो जिउनां ओमफ्राय नोंहालाय माबोरै दं ओमफ्राय जिउनां अन आरोना सिंगेला गैया हा मोनगो नोंमारगौसो होनबाना बाजै मा एसे बादुलिलै नों दुगैयोब्रा फुङावनो सिंगेलागै होनदो आरो 9था साराय 9था आरोना 9थायाव दुगैद्रायनो हाया आं साराय 9थायाव दुगैयो आङो ओमफ्राय जोंहा जिउनाङा अन आरोना थेंकिउ सानसुलागेमोन गोजा आफ्टारनुननि मा ओंख्रि संखो आब' होनदों आरोना ओंख्रिया मा होनो दालिसो आरोना जोंनिया ओमफ्राय ओंखाम संथ'वाखै आरोना गुसु जायोना ओमफ्राय जों दानो जाथ'वाना ओमफ्राय जोंहा जिउनाङा होनदों आरोना ओमफ्राय जोंहा रोंनाङा मा होनखो नों ओंखाम जाबाय नामा होनदों ओंखाम जाथ'वाखै आङो ओमफ्राय जोंहा जिउनाङा मा होनखो आंना गाज्रि होनदों आरोना गाज्रि आरोना मानो गाज्रि जानांगौ जाखो ओमफ्राय जोंहा सोरां आगैया मा होनखो हासिब सिब मावबाय थालायदों ना खुगाया मिनिनो ओंखारखादों आं होनदों आंबा मिनिबाय थादों सिब मावबाय थादों आं गिबायसोमोन मानो बिदि जाखो साननानै मानो जायोलाय दा बिदियाबाना मोनथिया आरोना मानि प्रब्लेमाव जायो सिब मावबाय थादोंमोन ओमफ्राय जोंहा दैथुना गैया मा होनखो ओंखाम जाबाय नामा बाजै र' दे आंहा टाइम गैथ'वा आं दसे उनाव फैफिनगोन 11आव एलबिखौ थाब दा दोन दे होनदों आरोना 11ता अके दे जागोन दे दैथुनागै नायनि र' दे सोलाबाबा जेबो नङा दे बिजिबा ओमफ्राय जोंहा दिल्लीयाव मा होनखो हाय गुड मर्निं or with like done madam Jinderna okay thank you good morning like done thank you so much मा होनो दिलीप सांमा अके ओमफ्राय जोंहा जिउनाङा मा होनखो आंनाव दाना रावबो गैला गाज्रि मानसिखायनो होनदों गाज्रि मानसिखाय नङाब्रा जिउनां मा होनो टाइमानो मिलायथाराखैलै दासान्दि मा होनो फिसाज्लानिबो माबा सोलिबाय थादोंमोन ना दाखालिबो ओमफ्राय मैयाबो एसे फुजा बेरायना फैबाय मैयाबो गैया थानो मोनासै ओमफ्राय मेगनाबो मोनाफ्राव 11ता साराय 11तासो माबाफ्रावनो उन्दुनो लुबैयो फुङाव थाब सिखारनायखाय जा माबायो आरोना उन्दुनो ओंखारो फुङावनो सिखारनांगौ जायोना 5ताफ्रावनो साराय 5ता स्कुल थाबा आरोना ओमफ्राय नै दिनै सनिबार गाबोन रबिबार ओमफ्राय जोंहा सिंगेला गैया मा होनखो बाजै गोजौआव नायलाय लाइकआ बेसेबां जाखो होनदों लाइकआनो गैया नै गोजौआव लाइकआनो गैया होनदों लाइकआ थाथोंसै माथोबावो दाना सिंगेलागै होनदों दायो नोङो होलाबायना गालांदोब्रा मा होनो सिंगेलागै मोनबैसे गावहा लालाय हरलायसो खालामबाय थादोंदांहाय होनदों सिंगेलागैया नाम्बार 7आ आंनि दे बिमा होनदों नाम्बार 7 माने
नाम्बार 7आ आंनि दे बिमा होनदो आरोना मा नाम्बार 7 ब्रा बुजियासै लांदो ओमफ्राय जोंहा माय फेभरेट लाइफ सरि वाइफ सोर जाखो इलेगर माय अच्छा माय फिल्टारसो ना अके माय फिल्टार वाइफ अके ओमफ्राय जोंहा जिउनाङा मा होनखो गाज्रि मानसि नालाय गाज्रि जाखागोन खबरा होनदोंना बिदि जायाब्रा मा होनो जिउनां इगार सोर जाखोब्रा होनदोंना कौन है रे कौन है होनदो ओमफ्राय जोंहा सानसुलाया मा होनखो आब'आ बेसेबां सेमिस्टार फरायनाय दंमोन आङो फरायाखैनोलै सानसुलां आगै खुनुरुखुम थुज्रेदल' एसेल' फरायदों बेखायनो रोङा आङो होनदो सेमिस्टार फरायलायाखै आङो सिंगेल बया गे ट्रिट दे बिमा होनना मिनिदो आरोना के ट्रिट बिमा जालायबाय आरोना के ओमफ्राय जोंहा सोराङा मा होनखो गोदाव सोराव हारसिं जा मिनिखाबाय आं बाजैया आंना ओंख्रिया खामजोबलायो बे र' बाजै थाथ' होननायना दे हारसिं मिनिदों आरोना नोङो आंनो मिनिनो ओंखारदोंबा आंखौनो ओमफ्रायोथ' मिनिनो ओंखारखागोन ओंख्रि संदों आरोना मा ओंख्रि संखोब्रा सोरां आगै ओमफ्राय जोंहा दिल्लीबा वेलकाम मेदाम जि होनदों आरोना अके सिंगेला गे ट्रिट आरोना ओमफ्राय जोंहा रंनां मा ओंख्रि मेदाम होनदों आरोना ओंख्रिया दालिसो जोंना ओमफ्राय जोंहा जिउना मा होनखो दे आङो गाज्रि नालाय फैयाबाबो जागोन होनदों गाज्रि जायालै मानसिया भगबान हरनाया जिउना ओमफ्राय जोंहा जिउनाङा जोंहा मा होनखो लाइक होबाय होनबाय आरोना अके थेंक इउ ओमफ्राय सिंगेला गे हा मिनिदो आरोना माबा बैयाव दावखोआसैहाय माबायाव ओमफ्राय जोंहा मा होनखो मा ओंख्रि अके फरायखांबायना दिल्लीबा आंना मेरा सिंगेला गै मिनिबाय ओमफ्राय दिल्लीबा अच्छा मान के दिल्लीबा अपना चैनल को देखा ये नहीं मैडम मादामनी सांमा दिल्ली अपना मेरे चैनल को देखा मतलब सोराङा जोंहा मा होनखो 100 थासो हरगौमोन होनदों आरोना लां ओमफ्राय हरजाबाय थानायमोनब्ला होनदों आरोना लाइकखौ आरोना लाइकआ हरजाबाय थाया नालाय होनदो खनसेल' हरजायोबा ओमफ्राय जोंहा सिंगेला मा होनखो लाइक होनायखौ बुंदों रा फाग्लिलाय 7आ आं होनायलै बाल आदसा हाब 7आ नों होनाय आरोना थेंक इउ सिंगेल आगै 7था गोजो होबाय आरो नोङो ना होमबा टेबोला मावबाय थायोहाय बियो ओमफ्राय जोंहा नागा मा होनखो गुड मर्निं बेरना गुड मर्निं नागा हा मिनिबाय जिउनाङा जोंहा बाजै दाना होनदों आरोना बाजैया दाना ओरैदों फैया आरोना ससेया ओमफ्राय जोंहा सिंगेल बया आङो दहाय मोनसेजों लाइक होखाबायमोन ना बाजै होनदों आरोना होखाबायमोन खोमाथ' आरोना सिंगेल आगै दे थेंक इउ दे सिंगेल बागै ओमफ्राय राहुला जोंहा मा होनखो हाय डार्लिं होनदों हाय राहुल सोराङा अमा गोरानजों थास' बेदरसो बाजै होनदों गोथावानो दे ओंख्रिया आगै ओमफ्राय जोंहा जिउना मा होनखो र' दे बाजै आङो ओंखारथ'बाय दे जिउनां ओमफ्राय जोंहा सिंगेला गै अन आरोना अके दिल्लीबा जोंहा सरि टाइपिं मिस्टेक मेदाम जि होनदों अके कोई बात नहीं है दिल्ली ओमफ्राय जोंहा मा होनखो रोंनां नोंनि मुङा मामोन होनदों ना आंनि मुङा मा होनो बिश्वकबि आरोना
ओमफ्राय सिंगेल लागिया जोंहा मा अन आरोना थ्रिद अन अके ओमफ्राय जोंहा कुसुमा लाइकल' होनदों अके कुसुम जेबो नङा दे दानफिननानैसो होनांदों आंहा माबा एलबिखौ खम जारलासो ओमफ्राय लरिं Hi, I am watching you live from Dubai. Then, thank you so much, Loring. Okay, from Dubai. Okay, thank you so much. ओमफ्राय जों कुसुमन हे ओमफ्राय बाय इउ लरेन क्या बोला I want to be by you. Okay. ओमफ्राय सिंगेल बय आगे मानगो ओमफ्राय बाजै नोंहालाय ब्लेक बयखौ मोजां मोनो ना मोनालै खिन्थाहरलाय ओमफ्राय स्रायनो लाजिनो नाङा दे बिमा हा आयु ब्लेक बयखौ मोजां मोनो ना मोना माबोरै खिथाबावनांगोन दे लाजिनाङा आइहाय आं मोजां मोना दे मा होनो सिंगेल बय आगै ब्लेक बयखौ मोजां मोना आङो गुस्थि गिदिर गुस्थियाबो जा गिदिर ना सालायाबो रोजा जानो मैं जा सिंगल आ गया हा हामी ने dengar है ना लॉरिंग अमन के मैं आपको खरीदना चाहता हूँ ओ ये कैसा मतलब कैसा मैसेज है भाई ओमफ्राय जा रोंनाङा मानखो गोदान सरि गोदान मेदाम देरना गोदान मेदाम बोला अके कुसुमा दसे खोनासंसै होनदेरना दे कुसुम जेबो नङा ओमफ्राय जा हिरिसा मांखो हाय बोला है हाय ओमफ्राय जोङो लरिं मेरे बहुत पैसा है आपको पूरा खरीद लूंगा अच्छा पैसा से मतलब इंसान को खरीद नहीं सकता ओमफ्राय जोङो के हेलो गाइस कौन है लाइक करो चैनल में नया है तो ज्वाइन हो जाओ मालाय दाना देरना ओमफ्राय जोंहा सिंगेल गेमानखौ मालाय दाना हिनजावफोरा ब्लेक बयखौ नागिरो नोंहा आरो नाङासो होनबाय आरोना खम जारला मा होनो गुस्थिया ब्लेक बयथ' बय ओमफ्राय आरो मा होनो गुस्थियाबो रोजा आरोना गुस्थियाबो गिदिर जायो मा होनो सालाय रोजा गुस्थियाबो गिदिर जायो दे मिनिनो ओंखारबाय दे आं हारसिंनो सिंगेला गैया मिनिबाय आरोना आंबो मिनिनोसो ओंखारबाय दे बेहाव सोर दं लोगोफोर आच्छा लाइन गैया माथो बेयावबो ना मा जाखो दं आंबो जि लामनांगौमोनहाय राननाय नङाना आरे इयावलाय सोर दं ओं थांदो थांनो आं बैखौ लामगौमोन ओमफ्राय हेंगाराव होबासो जायगा थोगोनलै नाबा जायगा थोनाय नङा हेंगारावसो जायगा थोगोन बारानो बारसो आरो बेयाव बैसा बार नांनानै ओमफ्राय जोंहा नोङो आब' नोङो बे गामिनि मेदाम देरना आङो मा होनो बिजिनि
ओमफ्राय जोंहा सिंगेला गैया हा हा बाजै बै नामा बाजै बै नेम गैयैयाबो लं जायो आय जायोनो फाग्लिलायनो जारलालै नोंजोंबो आं मिथिया दे बेखौ मा होनो नाम गैयिखौ लं जायोना सर्ट जायो आंहा मोखांखौसो नायो आरोना मा होनो सिंगेलाखाय मा होनो गुस्थियाबो गिदिर जायो आरो ओमफ्राय जोंहा लरिङा बुंगौ व्हाट इज योर नेम बोला है ओके मेरा नाम विश्व कवि बसुमतारी है ओमफ्राय जोंहा लरिङा बुंगो बिमुं बोला ओके बिमुं ओमफ्राय जोंहा अनसुमै बिमाया हाय बिमा सना लाइक दा होनबाय आरोना थेंक इउ बिमा सना गोजोननाय थाबाय कुसुमा अन थेंक इउ सिंगेला गैया हा हा मिनिदों आरोना गाव नुबाय खोमालै सिंगेला गैया नाम गोनांखौ नाम गैयिखौ ओमफ्राय जोंहा आकाशआ लाभ फ्रम अदालगुरि होनदों आरोना अके थेंक इउ अदालगुरिनि आरोना आकाश कुसुम अन आरोना थेंक इउ सिंगेला गैया मा होनखो जालालै बाजै नोंजोंबो हा हा होनो आरोना नोङो नुखांनायखायसो बुंनो रोंदों दा ओमफ्राय जोङो प्रकास बर'आ आइ मा हरखो आं सिनायलाहाय मा जाखो बेलायनो हेलो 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 गाइस होनदो कौन है लाइक करो चैनल में मतलब नया है तो ज्वाइन हो जाओ जों सांमायामोन के मेदाम नों अबाव मेदाम नों दा अबाव होनदों आरोना आङो दायो मा होनो बङाइगाव हेल' अनसुमै बिमाया ओंखाम जाबाय नामा बिमा सनानदों आरोना जाथ'वाखैनो बिमा संथ'वाखैनो आरोना ओंखाम ओंख्रिया दालिबावसो ओमफ्राय नोंहालाय मा ओंख्रि जाखो ओंखाम संबाय नामा अनसुमै बिमा दै गोदैद्राय जादोंहाय दहायना लोंफिननांसिगोन ओंखाम जाखांबाय ओमफ्राय जोंहा मा होनखो गार' खुसि गार' खुसि माना मा मेदाम आरोना रों सोर फैदों ज़्यादा समझ में नहीं आ रहा मुझे ओमफ्राय जों सेमद्रुबा मा होनखो क्या हुआ था बोला हाँ बता नहीं मतलब क्या हुआ था बता नहीं है मतलब नेटवर्क प्रॉब्लम हुआ होगा शायद ओमफ्राय जोंहा सिंगेलबो आङो नुवाखैलै बाजै हिनजावफोरा ओंखायनो फसायोनो रा बाजै मालाय सेलफि लानो मोनैनि फाग्लि जालायदोंनो आसामाव फैनायावनो नुवाखै हा हा होनदो नंगौ आरो आदसा साइस नुयो खोमा मोगथांफ्राव नुफेर
साइज जानो हागौ दे सिंगेल लागै आंबो लोगो मोनबा सेलफि लानांगौ र' होमबा मालाबा आसामाव फैदोंमोन आरोना ओमफ्राय जोंहा सामद्रबा मांगा हमको फिन में रख लो ना बोला ओके मैंने रख लिया है सिंगल आगे हाँ हाँ मिनिबाय आरोना ओमफ्राय जोंहा सामद्रबा कब आप कभी ही आप हैं सामद्रबा सपोर्ट मी बोला है सिंगेला मांगे जा आं जेबो बुंथ'लालै जेराव जेराव अके जेराव जेराव दे बिमा हा हा जेबो बुंला आरोना खम जाला लाजागोन ना लाजायाब्रा सेलफि लाबा समायगोन ना समाया ओमफ्रायसो आं जेबो बुंथ'ला होनबाय आरो मानो बुङा बुंनांगौब्रा होनदो समध्रुवा मानगो आपको दूसरा मोबाइल से सब्सक्राइब कर लिया क्या ना बोला ओके अभी करना पड़ेगा रुको दर्जी हाँ मैंने कर लिया है मतलब करके दिया है सपोर्ट किया है आपको मैंने दूसरा मोबाइल से नोंखौ बहाबा नुनाय बादि मोनदों आं आरोना बहाबा नुनाय बादि मोनदों आरोना रोंनां अके बहाबा नुनाय बादि मोनदों दे सिंगेला गैया हा हा समायगोन बिमा ब्लेक आङो वाइट सापर्ट सरि सुपार हिट नुगोन अके ब्लेक आरो वाइट सुपार हिट नुखायो आरोना नोंबो लाया मानो नोंबो वाइट ना ब्लेकखौ लानाय नायनो हाया नामा सिंगेलाखै ओमफ्राय जोंहा मरमि बड'आ लाइक दान बिमा होनबाय थेंक इउ बिमा ओमफ्राय जोंहा सामद्रुबा मा होनखो हम दोनों एक दूसरे से सपोर्ट करेगा ना बोला हाँ मैंने आपको मतलब दूसरा मोबाइल से सपोर्ट कर दिया है ओमफ्राय जोंहा मरमि बिमाया आङो लाइक होनो फैदों बिमा होनदोंना थेंक इउ बिमा गोजोननाय थाबाय ओमफ्राय जोंहा मरमि बिमा आरोना अके सामद्रुबा हमको देखा देना है सरि हमको दिखाई देना है अभी मतलब तुम्हारा वीडियो तो रनिंग हो रहा है इधर दूसरा मोबाइल में ओमफ्राय जोंहा मरम बिमाया सिंगेल लागै सना ओंथि होनदों आरोना ओमफ्राय जोंहा सामद्रुबा आपको कापी है ओमफ्राय जोंहा रोंनांगो मादा फुल सापर्ट बोला थेंक इउ ओमफ्राय
tiger on आरोना tiger and lion okay ओमफ्रायो okay thanks बोला है samdrup ओमफ्राय कमेंट भी कर दिया है मैंने आपको सपोर्ट करके कमेंट कर दिया है samdrup ओमफ्राय जा टाइगारा मानखौ लाइक दान बेरना थेंक इउ ओमफ्राय far from Okomia Mokomia tu mana singin apa hai mana baca unsur ni macam mana angga zakang bayi di masuna dali omprai penta semen sona dali pantau semen deng aca dali omprai pan pen map रोंगौलै आरोना अनसुमै बिमा भिन्दि ना भिन्दिसोमोन होनदों दालि भिन्दि आरोना गोथावानोमोन दे अनसुमै बिमा टाइगारा जा अके अनार ना सिंगेला गैया निग्रु सिख्ला जा सेलफि लानो लांनांसिगोन र' आसा सानसे बाजै माबादि नुयो ना बाजै होनदों ना माबायदि नुयो लाना फैनांगौब्रा मा होनो नि सिख्लाखौबो ब्लेक गार्ल सिख्लाखौबो लाना फैनांगौ ओमफ्राय जा टाइगारा मा होनगो हेल' गाइस बोला मरमिया मा होनगो जा अनसुमै आगै मा खालामदों ओंखि होनदों आरोना अनसुमै मा खालामदोंनो जा मरमि बिमाया सोंदों आरोना far from consoling से समझ में नहीं आ रहा वजह सिंगेला गेमान के बुं बिमा मरमि आंनि जिउ बिखानि बिख्लो गोसोम ज्रिद नामा नाम ओके सिंगेला गेजे मिनिट आरोना टाइगारा मानखो साबबान ओके साबदान थेंक इउ साबदान बोला ना टाइगार लायन थेंक इउ ओमफ्राय जों मा माखो जेनगोन हर मादा अच्छा रंग नां ज़्यादा समझ में नहीं आ रहा मुझे गेनगोन हर मादा अनसुमै बिमा मानखो दं सना ओरैनो मरमि आब' होनदों आरोना ओमफ्राय जा नागारासा मानखो हाय कैसे हो बोला हाय नागारास मैं अच्छी हूँ आप बोलो आप कैसे हो चल देव बर्मा हाय बोला हाय रंनां मानखो गोजोन हर मेदाम दें गोजोन हर मेदाम आरोना ओके सिंगेल बया गेमानखो खम साइज नुगोन बे ना बाजै मा होनो नोङो मोनसे सेल्फि लानानै मा होनो सटआव नागारा मानो सटआव नागारनायलाय नोङो माबायदि नुयो सिंगेला गै होमबा मिथिगोनब्रा ओमफ्राय जा समद्रुप ने क्या बोला सपोर्ट मी बोला कौन है गाइस अगर कोई नया है तो मतलब समद्रुप से भी मतलब ज्वाइन हो जाओ गाइस समद्रुप दर्जी से जॉइन हो जाओ अगर कोई नया है तो सोरबा गोदान दंबा जॉइन जादो लोगोफोर समद्रुपजों सापर्ट खालामथिनगासिनो आरोना ओमफ्राय जा आइ हेड लाबा आदसा बाजै मा जादोंलै बेयाव माबाफोर गिफ्ट मोनदों नामारा आहा होनदों आरोना आदसा गिफ्टसो आरोना नोंनिया आइ हेड लाबजों फैलायबाय आरोना अके मिथिं जादोंब्रा मिथिं होनदो ओमफ्राय जा मिसल देव बर्मा आप कहाँ से हो थोड़ा बोलो हमको
Assam Bongaigaon से हूँ मैं India Assam Bongaigaon से हूँ मैं देव वर्मा बाजा आइहेड लाबा मानखो जानाय नङालै बाजै ब्लेक गालजों होनदारना मोनसे लाना नागारनायब्रा होमबा मिथिगोनब्रा मायाबासो सेल्फि ले होनदो सेल्फि ले ओमफ्राय मदन हाय होनदो आरोना हाय मदन कनक हेलौ बाजै गोजोन फुंबिलि होनदो आरोना हेलौ कनक गोजोन फुंबिलि नोंनिसिमबो आगै ओमफ्राय जों अजितआ हेलौ अजित बसुमतारिया हाय मा खालामदों बाजै होनदो आरोना अके जेबो खालामाखै आगै एसे रायलायदों आरोना ओमफ्राय जों आइ हेड लाबा जा जा मोनामोन सरि मोनामोनो बुख्रानो बाजै बारा दुगैयाना बिसोरो बाला ओरैसो बोरै मिथिया नोंलाय मोनामनायखौ हो मोनामनायखौ बोरै मिथियाब्रा नोङो गावा सेल्फि लाखांबाय खोमा सेल्फि ओमफ्राय जोंहा मिसल देव बर्मा शादीशुदा हो गया ना क्या हम भी त्रिपुरा शादीशुदा हो गया ना क्या क्या हम भी त्रिपुरा अगरतला का है हम रहने वाला ये असम की गदी से बोला ओके आप त्रिपुरा से है ओके मैं शादीशुदा हूँ हाँ आप त्रिपुरा से है लेकिन असम में रहता है ओके आई हेड लाबा मानके समद्रुप आपका वीडियो मतलब खत्म हो गया ये देखो ओमफ्राय जों आइ हेड लाबा हा सागरा बेरायनो फैबाय थायो मालाबा होनदो सागराव आरोना होमबा बे समावनो सेल्फि लाया मानो नोंलाय लोगो मोनोबालाय नोंजोंबो खम जाला दे ट्रिटल' लानांगौ ना सेल्फियाथ' ट्रिट लाबानो जायो दसेयावनो जायो आयु इसोरनिमोन बियो जिया प्रिन्टनिसो दंमोनहाय
दंमोन ओमफ्राय थांजायो ओमफ्राय जोंहा आइ हेड लाबा गैया मा होनखो गाननायाथ' नायजा बावाबा मायाबा सोलायो जारलासोलै बाजै ओरैसो जारलालै नोंजोंबो सेलफि लाबाय सेलफि लानांगौब्रा बिदिनो नागारदो माबायाव इउटुबाव ओमफ्राय ट्रिट ट्रिट आरोना अके ट्रिट ट्रिट अन सेलफियाबो ट्रिट लाबानो जायोना सोरनिबा कल फैलायबायहाय आइया माथो रावबो गैलालै बिमा होनदों ओंहाय आङो खामानिसो मावनोसै दसे दोननानै टाइम जारला होनदो ओमफ्राय जोंहा एस बि आगैया मा होनखो हेलौ बाजै होनदों आरोना हेलौ आगै सोरमोनथाय दिनैसो नुबाय बाजै नोंखौ होनदों आरोना दिनैसो नुबाय आरोना के हाँ सोरनिमोन ना लाबलाय आंबो बायोलै बाल रावबो गैयाबा बिमा होनदे दे नोंबो होमबालाय खामानि मावदोबा खामानि मावनोसैबा आरोना बाबावो आरो नोंहाबो बास्राबावो ओमफ्राय आंबो आइ हेड आगैया आंना खामानि गैयालै बाजै होनदों खामानि गैया आरोना ओमफ्राय जोंहा प्रनयआ आब' मा ओंख्रि जाखो होनो ना ओंखामखौनो जाथ'वाखै आगै प्रनय ओमफ्राय ओंख्रिया दालि आरोना प्रनय आगै जोंना ओंख्रिया दालिसो ओमफ्राय जोंहा हितेश पाटेल I love you होनदों आरोना ओमफ्राय so sweet love you बोला अके ओमफ्राय जोंहा हितेश love you बोला अके very nice girl बोला thank you so much हितेश पाटेल I love you बोला रे your okay love your okay एसबि आगैया मानखो सिगां खनसे लोगो मोनखां एलबियाव ओमफ्राय नोंनि एलबि नुथाराखैमोन होनदों औ मा होनो एलबि फैथ'वाखैमोन आङो होथ'वाखैमोन आरोना एलबिखौ ओमफ्राय जोंहा आइ हेडा मानखो बाजै आङो लाइक होबायमोन दे दहायनो ओमफ्राय गावहा आंनि कमेन्ट गारबोबाय दहाय दे नंगौ नामा आंबो बायोलैखौ फरायदों आं माथो रावबो गैला ओमफ्राय आंबो बायोलै होनदों ओमफ्राय बाजै आङो लाइक होबाय आइया आंना खामानि गैयालै बाजै होनदों आरोना खामानि गैया आरोना नोंना फरायदोंब्रा जा मोनामो बेखौबो फरायबाय ओमफ्राय आइ हेडा हा सागरा बेराय ओमफ्रायो गाननाय बेखौबो फरायबाय ओमफ्राय माथो रावबो फरायजोब्बायब्रा आइ हेड लाबागै नोंनिखौ फरायजोब्बायब्रा जेबो नङालै ओमफ्राय बाजै गोजौआवसोमोन फाग्लिलाय दे गोजौआवसोमोन आरो माला खारलांखो बेलाय खारख'नो हाया खारलांबाय होनबा बेयो ओमफ्राय
जेबो नङा होनबायना ओमफ्राय एसबि आगैया माबोरै खबर सबर बाजै दायो होनदों खबर सबरा मोजाङैनो दंथ'यो होननांसिगोन आरोना एसबि आगै ओमफ्राय नोंनिया मारै दं ओमफ्राय जोंहा दैथुनागै नुजाफैनो हादों आरोना ओरैसै अके ओमफ्राय प्रनयआ मा होनखो आंबो मा होनखो जेब्ला 500 साबसक्राइबार जायो अब्ला एलबि आव फैगोन आब' होनदों प्रनया अके 500 जाबा एलबि आव फैगोन आरोना 500 जायाखै आरोना अके गोदान आरो चेनेला ना प्रनय गयारि अके चेनेला गोदान खुलिदों आरोना नोङो ओमफ्राय आइ हेडआ थ्रिट आरोना थ्रिट अन अके दैथुनागैया मा होनखो सोलाबथारलालै बाजै र' होनदों दे जेबो नङा दे मा होनो दैथुन सोलाबैखौलाय आरो मा खालामनो आरोना ओमफ्राय जोंहा पबित्रआ मा होनखो हाय आब' सना होनदों आरोना हाय आगै पबित्र ओमफ्राय जा एसबि आगैया मा होनखो मोजां थायाबाबो थाङागाबो बिदिनोसै गेजेरावनो होनदों थाङाबो होनदों दे मोजां गेजेरावनो जागोन आरो ने होमबा एसबि आगै नोंनाबो फुलमथि अके लाइक होनबाय थेंक इउ ज्रिद बिमायाबो माने गैला बिमाया ज्रिदा ना सोरनियाबा ज्रिद ओमफ्राय जोंहा प्रनय आगैया आब' गोदान चेनेल होनदों आरोना गोदान लासैनो जालांगोन मा होनो प्रनय आगै लासैनो जागोन दे 47 जाबाय आरोना ज्रिदा खारनायखाय थ्रिदा खानसै नामा ओमफ्राय जोंहा बुलमथिया मा होनखो अहानि जाखो होनदों आरोना आङो मा होनो बङाइगाव थायो आरोना आसाम बङाइगाव बुलमथि आगै ओमफ्राय जोंहा अइ जिउआ मा ओंख्रि जाखो बाजै होनदों आरोना अइ जिउआ ओंख्रिखौ दा दालि आरो ओमफ्राय ओंखाम जाथ'वाखै ओमफ्राय जोंहा अइ जिउ आंहा दासो होनदों आरोना नोंहा दासो आरोना जेबो नङा दे मानि मिथिं मोननो ओमफ्राय आब' होनदों आरोना जोंहा आगैया ओमफ्राय नोंलाय अबेनि जाखो फुलमथि आगै ओमफ्राय जोंहा आइ हेड लाबा आदसा बाजै आङो मबाइल चार्ज होग्रोनि दे होनदो दे होदो दे ओमफ्राय राम आइ लाभ इउ होनदों आरोना रामा ओमफ्राय जा एसपि आगैया मा होनखो समायनालै बाजै नोंबो जोबोरनो बोरै मा मा जानानै एथ' समायना जानायलै बाजै नोंगौ नङा आदाया जोबोद केयार खालामो खोमा ने बाजै आदसा समायनायाथ' मा होनो समायना नङालै आगै मा होनो एसबि आगै ओमफ्राय नोंदाया माने केयार खालामनायखौ मा बुंबावनो आरोना नोंदाथ' थाया आरोना डिउटियावसो थायो आरोना मा होनो डिपार्टमेन्टआव खामानि मावो नालाय ओमफ्राय थाया केयार खालामनो मोनो आरो केयार खालामनो मोना गाव गावखौसो जोङो खालामनानै लानांगौ जायो आरोना गावखौनो गाव
नांगौबाबो मोना जाहैबाय आरो ओमफ्राय जोंहा फुलमथि आगैया मा होनखो बिजोनि फानबारिनि आब' होनदो औ आगै आदसा बिजोनि फानबारिनि आब' होनदो अ आदसा नोङो आरोना बिजनि फानबारिनि नायनो बिजनि फानबारि मा गामिनि मा गामि मोनथि आगै ओमफ्राय जिउआ आङो नायनोनो सोलाबाखैमोन दै बाजै दोनहैसो सम मोनदों होनदो अ जेबो नङा दे अय जिउ आगै खालामनो आरोना ओमफ्राय जोंहा मोननैजों फैनालाय होना थांनोसैलै दे बिमा बिख्लो गोसोम होनदों आयै बिख्लो गोसोमबावसो नामा गैया मा होनखो अ मा जब मावो बाजै आदाया नोंनि होनदों मा होनो एस एस बि आव आरोना एस बि आगै ओमफ्राय जोंहा फुलमुथिया मा होनखो औ आब' होनदों ओमफ्राय जोंहा एस बि आगैया मा होनखो बहा थायो बाजै होनदों आरोना बहा थायो मा होनो नोंदाया मा होनो ओरै भुटान बर्डाराव थायो आरोना ओमफ्राय जोंहा फुलमथिया मा होनखो आन्दारगाव होनो जोंनिखौ होनदों आन्दारगावनि आरोना मिथियो दे आंबो बिनिनो ना अके ओमफ्राय जोंहा मा होनो रतना हाय बाजै गुड मर्निं होनबाय आरोना गुड मर्निं रतना आगै ओमफ्राय जोंहा रतना एस बि टाइगार फ्रेन्ड सापर्ट मि बोला एस बि टाइगार फ्रेन्ड सापर्ट मि बोला रतन ने ओमफ्राय जोङो आंनि चेनेल मेदाम दा साखाथब मेदाम बोला मतलब क्या है समझ में नहीं आ रहा होनदों अय जिउआ मा होनखो गोदान जब एप्लाइ खालामनायाव आसा एसे बेस्थ'मोनलै बाजै होनदो गोदान जब एप्लाइ खालामदों आरोना दे जे मोजाङानो अय जिउ आगै माबाफोर जब मावखायोमोन नामा होमबा ओमफ्राय जोंहा इण्डिया हेलौ गुड मर्निं होननानै नायखुमाबाय आरोना हेलौ गुड मर्निं सोर जाखो होनदो रतना मा होनखो जोंहा फुलमुथि फ्रेन्ड गुड मर्निं बोला रतना फुलमुथि फ्रेन्ड गुड मर्निं होनबाय आरोना फुलमुथिया गैया औ आब' होनबाय फुलमुथिया गैया रतन मर्निं होनदों आरोना जोंहा ओमफ्राय जोंहा खिब्रमाया लाइक दानदे बाजै बिखे ओमफ्राय बेजोंबो होनबाय आरोना थेंक इउ दे खिब्रमा मा नाम लायो खिब्रमा सोरबा मा होनो खिनानै दोनबा उरनाय आरोना नोंनिया होमबा नामा ओमफ्राय जोंहा एस बि आगैया मा होनखो आदसा बेसे गोबावसै बाजै नोंसोरो हाबा जानाया होनदों आरोना जोंना हाबा जानाया जाबाय गोबाव जाबाय माने आदानो जाबाय आरोना एस बि आगै ओमफ्राय जोंहा रतना मा होनखो फुलमुथि फ्रेन्ड मा खबर होनदों आरोना फुलमुथि फ्रेन्ड आगै मा खबरनो रतना सोंदों आरोना फुलमुथिया आब'आ आन्दार गामिनिनो नामा होनदो आङो फानबारिनि फुलमुथि आगै ओमफ्राय जोंहा अय जिउआ होनदों आरोना ओमफ्राय रिसार्च मा होनखो हेलौ होनबाय आरोना हेलौ रिसार्च ओमफ्राय एस बि आ मा होनखो रतन मुसाहारि होनना बुंदो आरोना रतन मुसाहारि होनबाय फुलमथिया मा होनखो मोजां रतन फ्रेन्ड नोंहालाय होनना बुंदों मोजांनो आरोना रतन फ्रेन्ड नोंहालाय होनदों ओमफ्राय जोंहा अय जिउआ मा होनखो अय जिउआ मा होनखो माबायदि जागोनथाय मोनथिलालै बाजै होनदों आरोना मोजां जागोन दे मा होनो अय जिउ आगै ओमफ्राय जोंहा खिब्रमा मा होनखो थांबाय दे बाजै बाय लाथ'बाय आं होनदों दे खिब्रमा आगै
बाय बाय दे ओमफ्राय जोंहा रतना मा होनखो रिसार्च मुन्दा फ्रेन्ड सापर्ट मी ओके रिसार्च मुन्दा फ्रेन्ड सापर्ट मी बोला रतन ने ओमफ्राय जोंहा एसबिया मा होनखो ब्लु होलाय रतनखौ होनदों आरोना होबाय आङो दे ओमफ्राय आङो साब खालामखांबा मा होनो ब्लुखौ लाफिननांगोन आङो दे मा होनो ब्लुआ लाफिनजाया जादों आरोना बैहाव ओमफ्राय इन्डिया मा होनो उनावसो दोनहैसो नुलायबाय लां नोंखौ बिखे होनो सोर जाखोब्रा होद होनदों आरोना 10 बोसोरनि उनाव अ 10 बोसोर जाबायमोन नामा होनदो दिनैसो नुलायबाय आरोना ब्रकेना जाहियारा मा होनखो 21 लाइक दान दे बिमा होनबायना थेंक इउ एसबिआ गैया अ मोजां ओरैनो माबोरै लोगो मोनलायनाय आदाजों होनदों नोंदाजों मा होनो बिदिनो लोगो मोनलायबाय आरोना गोजान गोजाननि नङाना खाथि खाथिनि ना होनदो ओमफ्राय जोंहा फुलमथि आगैया मा होनखो फानबारि मा गामिया आब' होनदों आरोना एसे उनाव मिथिसिगोन दे होनदो फुलमथि आगै फानबारि मा होनो सोनाब माखा ओमफ्राय जोंहा ब्रकेना मा होनखो थाथ' दे बिमा थ्रिट थ्रिट ओरैसै थाथ' दे बिमा थ्रिट थ्रिट आरोना मिथिखायोना नोंबो फुलमथि आगै ओमफ्राय दे ब्रकेन हेयार आगै थ्रोट थ्रोट ओमफ्राय जोंहा ब्रकेन हेयार आगैया बाय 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 दे ओमफ्राय जोंहा इन्डिया मा होनखो लाइक 20 अके होनबाय आरोना अके हैट ओइ जिउआ मा ओमफ्राय आंनिखौबो सापर्ट खालाम बुरा बाजै होनदों आरोना मबाइल गंसेजों बानायना हरनो आङो दे सोरमोनलाय ओइ जिउ आंनिखौबो होनदों जावा जावा नों थाङा बाबा जाएगा तो वापस आएगा ना मैं कोई नहीं क्यों कुछ सामान लेने जाएगा तुम बोलो अभी नहीं मिलेगा तुम्हें मत जाओ बोला मा होनो ओइ जिउ आगै नोंखौ आं सापर्ट खालामबाय दे मबाइल गंसेजों फुलमथि आगैया आब' होनना बुंबाय आरोना मोजां रतन आगैया एसपि टाइगार साबदान फ्रेन्ड बेक खालामदो होनदों आरोना रतना साब खालामबायनो ओमफ्राय बेक खालामदोनो आरोना एसपि आगै ओमफ्राय जोंहा रतना ओमफ्राय एस बसुमतारिया एसबि आगैया मा होनखो लाभ मेरिड ना बाजै होनदों आरोना औ होनदो लाभ मेरिड होनदो एस बसुमतारि मादै नुजाफैनो हादों आरोना लाइक होबाय दे आदै होनदो आरोना औ दे थेंक इउ दे मा होनो एस बसुमतारि मादै गोजोननाय थाबाय ओमफ्राय जोंहा रतना एस बसुमतारि फ्रेन्ड सापर्ट मी होनना बुंदों आरोना सापर्ट खालामनोनो रतनखौ एस बसुमतारि मादै
ओमफ्राय जोंहा फुलमथिया मा होनखो आब' आङो थांथ'नोसै दे होनदों आरोना दे थेंक इउ दे गोजोननाय थाबाय फुलमथि आगै ओमफ्राय जोंहा जिउनाङा मा होनखो दाबो दोनाखै नामा होनना बुंदों आरोना दाबो दोनाखै नामा ओरैसै ओमफ्राय जोंहा एस पि आ मा होनखो रतन मोसाहारि कमेन्ट खालामहरलाय होनदों आरोना कमेन्ट हरनानै दोननांगोन रतन कमेन्ट हरनो थिनदों आरोना कमेन्ट हरदो ओमफ्राय जोङो एसे दा ओमफ्राय जोंहा नेपालियन अबेनि नों बाजै होनदों आरोना आङो मा होनो आसामनि आरोना आसाम बङाइगाव ओमफ्राय जोंहा एस बसुमतारि मादैया मा होनखो आंखौ खालामहरदो आङो बेक खालामफिनगोन दे होनदों एस बसुमतारिखौ खालामहरनानै कमेन्ट हरनांगौनो आरोना ओमफ्राय खालामहरफिनगोननो आयु ओरै फैलाय ओरै फैलाय ओमफ्राय जोंहा एस बसुमतारी मादैया मा होनखो आंनिखौबो कमेन्ट लाइक होनदों आरोना कमेन्ट लाइक खालाम थिनदों ओमफ्राय जोंहा एस मादैया मा होनखो अनार ना थेंक इउ ओमफ्राय एस मादैया जोंहा थेंक इउ मादै ओमफ्राय जोंहा एस बिफंबाइया समायना समायना हिनजावखौ मा होनखो जब थाब्लासो मोनोलै ना बाजै होनदों आरोना जब गैयिफ्राबो मोनो माथो होनदो एस बि आगै ओमफ्राय जोंहा एस मादैया अनार ना अके सुपारालाय होबाय दे होनदों सुपार थेंक इउ सुपार गोजोननाय थाबाय ओमफ्राय जोंहा सुपार एस बि आगैया लाइक होबाय बाजै होनबाय थेंक इउ एस बि आगै मिथि थांफानो नामा नोंजोंलाय आङो नोंजों आंनाव थांनो होदों राजाया लाया स्कुल सुटि खैथा जाबाय 11:30ल'सो गाबोन फैसा मावनो अबेनिखौ आदसा गैयानो आंनाव सोरनो हरनो थांनो नागिरदों सोर ए बिदिसो समबाराव स्कुल गैया होनगासिनो नोंसोर दं माथो जेबो बन्द' गैया सोर होनदों रानि होनदों स्कुल गैया होनदों इसिना दं सारना बन्द' जाजोब्बाय थायो इसिना नोंनावनो गैया नोंनाव इसिनिल' दं सोर गारिनि
बेसे मोनो बाजै इउटुबनिफ्राय होनदों बेसे मोनो मोनथ'वाखैनो होनदों आरोना माबा मनु जानायाबो बावाखै एस बि आगै ओमफ्राय जोंहा रथना मानखौ हाइ वेलकाम टु होनना बुंबाय आरोना ओमफ्राय जोंहा मा जाखांबाय ना मा बिकि होनदों आरोना मा जाखांबाय नामा होनदों मा होनो जाखांथ'वाखैना आरोना आङो सिनायनो हायासै दे सोर जाखोथाय ए सिनायबाय दे आङो सोलजार नोंनाव कमेन्टनि अपसनानो थाया साबसो खालामहरबाय आं जाखांथ'वाखैब्रा आन्दायलायबायसो माथो जाखांथ'वाखै दे ओमफ्राय जा एस मादैया मा होनखो आबै सना आंनि एलबि आवबो आदै सना होनदों आरोना आंनि एलबि आवबो फै दे दसेबाबो मोनाबिलियाव होनदों आरोना औ जागोन दे मादै सोलाबबा थाङो आरो आंना ओमफ्राय दाख्लै साननैसो सोलाबथ'थाराखैमोन थांगोन दे आङो एस मादै ओमफ्राय जोंहा एस बि आगैया मा होनखो टाउनावनो थायो नामा बाजै नोंसोर होनदों औ टाउनाव थायो एस बि आगै ओमफ्राय जोंहा सुपारा मा होनखो सान होना थांबाय माबा जायो सान होना थांबा माबा जायो ओंखाम बङाइगाव बेनि माबा सोरबा खाथ्रासो माबा होनोबोरा बुंबाय फैयोनो सुन होना थांबाय सान होना थांबाय सान होना थांबाय माबा जायो ओंखाम बङाइगाव बेनि माबा सोरबा खाथ्रासो मा होनोबोरा बुंबाय फैयोनो बुजियासैलां सपार ओमफ्राय जोंहा मा होनखो एस बि आ बेसे हाबखो बाजै होनो हा आदसा हाबाखैनो 20 जायाखै एस बि आगै ओमफ्राय जोंहा मा होनखो नायखुमाबाय आरोना इण्डियायाव अजितआ अके आं सिनायबाय दे अजित ओमफ्राय जोंहा मा होनखो एस मादै आं बानायबाय दे नोंनि मा होनखो फेसबुकआव अके होनदों एस बसुमतारी मादै नोंनि फेसबुकआव बानायबायनो माने लोगो जाबाय खोमा आरोना इण्डियाया ओमफ्राय जोंहा एस बि आगैया मा होनखो फेमिलिफ्रा बयबो जमा थायोना होनदों आरोना फेमिलि जमा माने थाया आरोना आं थायो फिसाला थायो टाइम जाबाय दे ओमफ्राय जोंहा अके थेंक इउ इण्डिया होनना बुंबाय आरोना जोंहा एस बसुमतारी मादैया मन' खालामनो बेसे गोबाव सम नांगौ आदसा मन' खालामनो नांदों आरोना ओरैनो भिडिअ नागारनायखौ जुदि लायोबाथ' मा होनो 9 मासानो नांदों माने आङो सिगां बारा गोसो होआखैमोन आरोना ओमफ्राय ओरैनो माबाबाय थादोंमोन ओमफ्राय बिदिनो एसे गोबाव जादों ओमफ्राय उनावसो एसे बिदिनो गोसो होयै ओमफ्राय एसे खालामना लानो हाबाय आरो ना मन'खौ सिगां नागारजेननायाव फार्स्टआव स्टार्टिङाव आं गोसो होआखैमोन आरो बारा ओमफ्राय नै दाख्लै अक्ट'बराव जादों आरोना मन'आ दाखालि ओइ जानुवारिनिफ्राय लानानै दाख्लै अक्ट'बराव जाबाय आरोना
थ' 9 मास होनजाबाय आरो ओमफ्राय जोंहा अजिनावा सोर सोर मोनथिगौ हरलाय सोर सोर मोनथि माखो मोनथि खोन्थाहरलाय सिनिखौ मानखो सिनिखौ मोनजायो सरि जिरबासो सानिखौ मोनजायो मा बेलाय सोरबा खोन्था हरलाय होनदों आरोना सोर सोर मोनथियो खोन्थाहरलाय होनदों आरोना सिंनिखौ जिरबासो सानिखौ मोनजायो मा बेलाय सोरबा खोन्थाहरलाय होनदो होद आं मिथियालै आंथ' मिथिया होनदो सिंगेल बया मा होनखो जाफैलायबाय आं होनना बुंबाय आरोना थेंकिउ ओमफ्राय एसबिया मा होनखो हिजावफ्रा थाब थाब मन' खालामनो हायो
आंखो जिउआ अफ जाबाय बाजेनदों आरोना सावना अफ जाबाय होनदों एसबिआ गैया मर जिउ बे कुइसनखौ आंनि हिनजावाबो सोंहरगासिखांबाय आंखौ खिन्थु आं फिन होनो हायाखै बेबो खिन्थाहराखै आरोना थुदोलै आयौ बाबा थुदो ओमफ्राय बहा थांखो बाजेनदों आरोना सोर दंमोन आङो एलबि दोनसै दे थेंक इउ स' माच गोजोननाय थाबाय गासिबनिसिमबो आंनि बिस्क्रिनाव सोर फैदोंमोन आरोना ओमफ्राय बाय बाय गासिबनिसिमबो ओमफ्राय आदसा नों आंखौ सिनायबाय बिके होनदोंना ओइ अजित आरोना सिनायबाय आङो बाय दे दोननोसै आङो मा होनो सोलाबथ'ला आरोना बाय गाइस सबको बाय